जिल्ला अर्थात निउ बङाइगाव सापागुरि बेलाय मा थांबाय थादों नोंलाय ओरै बारदो एसे आगोलाव थां एसे मबाइल चार्जार होश फाग्लासो जागोन धोरोमदाव हाय ब्रादार हेल' फंबाय बुं सापागुरियाव दं सापागुरियाव नै दामब्राया बेना सासे सापागुरि बहा थांदोंनो बङाइगाव फंबाय बङाइगाव बेंथलाव थांनो नागिरदों दायो जों सापागुरियाव दं जाया आदा मा फाग्ला जानो औ बेनोथ' आरो मा लायदोंनो एसे बेरायनो फैदोंलै फंबाय सोर दखानिया ओइ दखानि चार्जार नांगौमोनलै वाकारजों ओनसोलावलाय दिनैसो मा होनदोंलाय हेल' हाय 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 आब' मा खबर नै दासो हरफिन आरो फाग्लिया र'दै 1 मिनिट माहा होनदों चिराङाव आब' सापागुरि बङाइगाव मोजां आदसा मोजां ना खोरोमदाव बाबु सोरबाफोर मा होनना बुङो बेखौ डलार फ्रेंक सोनाहरदोलै नैयाव माथो जिर'सो रावबो हरथारालै जोंनो गिफ्ट पार्सेल खालामनो नामा आब' मिनिदों आब' बङाइगाव सापागुरि होनो आरो बङाइगाव सापागुरि है बैजों हानहरदोलै थुदो मा फालथु दखानिफ्रा दखानाव थाया वेलकाम गाइसमोन वेलकाम नोंथांमोन नोंथांमोननि सोनाबथिं बेरायफैदों सापागुरियाव चिरां जिल्लायाव सोरबाफोर लोगो मोनगोन नामा नुदोंमोन माथो रावबो कन्टेक्ट खालामाबो रावखौबो लोगो मोना माथो जेराव थांनो नागिरदों बेयाव मोनहैला दिनै गाबोनसो फुङाव थांनांसिगोन दा बैयाव रुमसो भारा लाबाय मोनसे लड्सआव थानोसै दिहुनना डलार जिर' जाखागोन ना ओइ बे नङा ओइ नै गोजौआव नायलाय खनायाव दखानिया बहा बसेब्रा बे दखानिया फैसे जाम्बाथ' आब' रमास माब्रैहाय खोरोमदाव बाबु आदा खामानियावसो आंनो आदसा खामानियावसो अह' एसमिन खानाया गोलाव जाथारबायमोनलै सिनजानांसिगोनदां थाथ'दो औ दे फंबाय दे हा दखानिथ' खनासैब्रा चार्जारलै हा ओइफोरलाय आया बबावथो मोनगोन ओइजों सावरा बार फागोनो खम जारला लायगोन टाइपसि नोंना बोरो टाइपसिब्रा आंना अमोन आं दिहुननो हायोना बेंग्रा बेखौ खिथानो रोङा ओरैनो थांगासिनो आरो नों गावहानो होनो होआ होननानै दाख्लै आं होहोनाय जाला मोनला
होमबालाय केबोल आन्थाखौ लुबाय गुड जब ब्रादार थेंक इउ केबोलखौ लुबायना सार्जारखौनो लाखायो होद सार्जारखौनो लाखानो दा बोरैबा ना औ चार्जार दिसुन C type ना माइक्रो BSNL 5G C type ना माइक्रो Type C आं बिजि जाबाय आच्छा बाय अके बाय आब' नै बे बिनि थाखाय फैनांदों बे जायगायाव बेखौ माने मोनसे जायगायाव लांनो नागिरदों आरो ना एसे प्रब्लेम जादों बेना देहानि दे होनदों दे ना बर' भाषा ओमफ्राय सोर दङ होननानै कमेन्ट खालाम सोर बङाइगावनिफ्राय नायदों सापागुरिनिफ्राय सोर नायदों चिरांनिफ्राय सोर नायदों क'क्राझार बबे जायगानिफ्राय अन्नानै फोरमायहरदो बहा गुवाहाटि माने जाबाय किमान 350 इमान दामि नालागे खम दामि दं टेम्परारि एने एकदिन दुइदिन ओंखारगोन टेम्परारि तो टाइप सी নহয় माइक्रोটা हादो बिश्वनाथ खौलाय मानो नेम लायाखै आच्छा नोंबो बिश्वनाथनिफ्राय दंबा माने आं दा बिश्वनाथथिं गैया नालाय ओरैसो खम दामर दे কম দামৰ আপোনাৰ ডাটা কেবল এক্সট্ৰা এনেকৈ ল'ব লাগিব মাথাটো এক্সট্ৰা ল'ব লাগিব চাৰ্জাৰ এনেকৈ ডাইৰেক্ট নাথাকে চাৰ্জাৰৰ লগত এইটো মাইক্ৰ' টাইপ কম দামত টাইপ চি নাপায় मा गाबोन समफोरा हास'लाजोबनोसै जागोन नोङो गामियाव थांनानै गावनि गेलेफोरा खाथा खाथि होबोयो फिसिनोल' लानोसै आंबा जाखायालै नों आच्छा मिनिदों आं फिसाय आं ओंखारथ'बाय आच्छा दे ओमफ्राय नोंनि सिगां बे मबाइल बायनाय माबायालाय एसे लाइन सार्जारा बोरो चिरां सफैबाय नामा बिरगोस्रि चिरां सफैबाय नामा औ सफैबाय सापागुरियाव दङ बिरगोस्रि सोरमोनथाय बबेनि কম দামে ডাটা কেবল ল'ব লাগিব এক্সট্ৰা बबेनि जायगा बे सापागुरि बङाइगाव सापागुरि होनदों आरो थुक्राझाराव सोरनाव बहा फैगोन थुक्राझाराव गामिनि नामाबो मामोनथाय थांगोन ना जोङो बाजै सम्फानावसो थांगोन बाजै सम्फानाव थुक्राझार गोलैयोना ना आमलायगुरि ना मा होनो गामिनि नेम बावगुलायनाय एकदम मिथिखाया गामि आरायस'नि जारला मोनलासो एफा गिदिर मोन नोंजोंनो इसेया साम्फानियाव
साम्फानियाव माने सम्फानियाव औ सम्फानाव आब'गाय दे हाब सोर जाखोब्रा बिरगोस्रि सोरमोनथाय बिरगोस्रि खैला मैला नङालै ओरै बेंटलथिंसो लिंहरदों बिराद गोजान थांबावनांगौ क'क्राझारनि आच्छा এইটো কিমান 250 তাৰ তলত তাৰ তলত নহয় কিয় নহ'ব মিলাই দি কমাই লৈছে মিলাই নাপায় থৈ দি নালাগে টেম্পৰাৰী চাৰ্জাৰ ইমান দামী কিয় লাগে আমাক ओरैनो दसेल' होब्रबलाबाय 250 थाखानि सोर दरखारजों बायनोलाय आदा गयसो जानोसै ओमफ्राय बिरगोस्रि सोरमोनब्रा अननानै फोरमायहरदो बबेनिमोन आं गोसोआव गैलालै इउटुबाव ओंखारनायखायनो बिराद गोबाव जाबायना आच्छा बेंटलाव मुलि अर्डार होफैयो आच्छा बेंटलाव मुलि अर्डार होयो आरोना जिबौखौ जिबौ गोनांलाय हा बेंटलनिसो दादा हा नों बेंटलनि होद नंगौ नङा जाखोब्रा बेंटल मा जायगा बेमारि गुमै मावनो चिराङावलै चिराङाव गोदाव सोराव दंफैयोलै माथो दावरावनो औ नों बेंटलनि आरो बिरगोस्रि बेंटल नोलोबारि आच्छा खाथि जाखायो नामा बेंटलनिफ्राय फैगोनखौ मिथिनानै लिंहरा आरोना फै आदा जोंहानाव हाबलांफैदो होननानैबो गैया एसे खस्थ' रुम भारा लानांबाय जों बेयाव फैसायानो गैया ओरैबा बिबारि एखेनो बा सेफ्रन Saffron apa lagi? Oh, available quantity lang sih. Sige ano Bonflo दे गय जालां दा रानो आच्छा गय जालां जागासिनो दंखायो हा बिरगोस्रि मा खबर एखेनो मा खामानि गुमैनो खामानिया नै बेखौसो लाबोनो आङो बेनाव बै बाजेनाव लांनो नागिरदों आरोना बेखौ माने गामिनि जा गेदेरनि फिसाला जायो देहानि प्रब्लेम जादोंनो माने बबेहाय रुम लाखो होनो आर'नायाव सोरबाफोर लोगो मोनबा फैदो मेथाइफोर जाहोलांफैदोब्रा चिरांनि अनसुलि बिनानाव आदामोन फंबायमोन आब'मोन बाजैमोन होनदों आरो आर'नाइ हटेलाव लाबाय जेबो नङा बिबार नुनायखाय रायदावदों आच्छा अके बिरगोस्रिनो ओमफ्राय जोंहा बिबारि मा खालामदों भिडिअ नायबाबो कमेन्ट हरबाबो रिप्लाय होआ गावहा दादायानो नंगौ माने बे साननैसो ना सिगांनिफ्रायनो दं ओरैनो गुमैनो आच्छा बे साननैसोबा मथा मथि आङो लोखि फुजानि सप्तासे सिगां लोखि फुजानि सप्तासे सिगांनिफ्राय न'आव दंहैयो आरोना आङो भिडिअखौ हगारनो थाखाय अबेबा खनायाव थांलाबायो गामि नेट नागिरनानै ओमफ्राय बे भिडिअ आगारखांबाथाय गैला नायनोबो हाफिनला आगारखांनानै
गिदिर इउटुबारफ्रा रिप्लाइ होआ बिरगोस्रियाखायनो आदसा नंगौ नामा होमबालाय बै फिसायाव हरब्रा फिसायाव हर बै फिसा थाबाथ' आंबो गिदिर नङाना फिसासो जायोना आंबो नुदों गामियाव थांनायखौबो फेसबुकआव आदसा फेसबुकआवबो दं जोमाव सोलिबाय सावब्र'सो दा नोङो नोंगौ बिबार होनो सावब्र'सोबा दहाय सोरनावबा नुदांदोंमोन आङो सोरनि लाइफआव मोनथाय माबानियाव संगितानि लाइफआव नुदोंथ' आरो सावब्र'सो खिथाना लालायबावा आरो थाबखौनो नोंसोरबायदि गिदिर इउटुबारखौ जों बादिया फेसबुक इउटुब फल' खालामखायो दादानो आला दादा सावब्र' आंला दुगैनोसै अफ्रि फैनो होनदोंमोनलै दा फैयो नामा र' नङा आं ममतासो हा ममता नोङो ना जाखोरा अ नंगौ आदा अफ्रिखौबो लोगो हमबोगोन नामा फैनो होनदोंमोन दा फैयो ना मायोथाय बेयावनो फैनो होनदोंमोन जों रुम लानायावनो दा दसे बेरायफैनो होनदोंमोन ओरै आदा ममता माने बिरगोस्रिया ओरै खालामग्राया दा मिनिदों नोंसिनावसो थांनो थिनहरबाय थादोंमोन सानैसो मानसिफ्रा इसानाव थांदोलाय होननानै आं थाङालै बैनायाबा माबायदि मा सानगोन एबा होननानैसो थाङाखै आं फनबो खालामाखै आं ओंखायनो नों मैया मोनायाव आंनाव फन खालामबा बिजि मोनबाय थानाया जोङो बेफोरनि सोमोन्दैनो रायज्लायगासिनो दंमोन दा सोर नोङो बिजादै फिसा दङ ओमफ्राय नोंबो नाङा गावजों रायलायबा जेबो नङा होनो आदसा सिनायखाया आरो आंखौ फैनाया जों रुमाव थांसै लोगोफोर मोनाबायबो दुगैनांसिगोन दा Kapaguri bisa dentar gegem keluar kamar. Singo ya berapa?
सिनायो औ सिनायोबा बारस'लाबायनानै पुलिसा थाथ'नो सोर सोर दंबावो आं लेखा फोरोंनोसै राजाखौनो औ दे आंबो रुमाव थांसै दुगैनोसै फ्रेस जाहैनोसै सापागुरिनिफ्राय नायनानै सिरि सिरि दंजोबो दा खबर खालामा गय जाहा फै साहा लोंहो फैनानै लेंहरो बियो होननानै रुमाव हाबसै रुमाव हाबबायलै औ दे होमबा हाबबाय रुमाव हाबथ'वाखै 3 नाम्बार गोजौआवसो 3 नाम्बार फ्ल'रावसो दे थाथ' बाय बाय दे औ दे थांना Pas nomornya. Berjumpa, berjujur. Ini sekelas tok. Elek. Sudah. Sudah baru. Nah, 3 नाम्बार दं हाबफैबाय नै बे मा हटेल दे लोगोफोर बै लाइटजों खालामनाया हाय लाइट 6 आयु हांलियानो आं बे हटेलाव दं दे बुंनो हायोबा है आं बबे हटेलाव दंफैयो दे आयु बावसो दं अबाव दे मबाव बावसो अबाव बावसो जाखो दे गाज्रि जाबाय बायना होना फैनो 1300 थाखानि 1300
गामसाथ' लाबोआखैलै रखम हाफ पेन्ट दंखायो थोस थोस नोंनिनो मा होनदों दोनसै दे केन्द्राद्रानो आदसा एथ' खाथिनि मानसिफोर दहाय रुलिं मिलजोंनो फैबाय आङो लोगो हमबाव आरोना आइयो गैला खोब मेंग्रांग्रां मोनखाबाय आं बिमाखौ हाद्रि बाला आसिखा मोननैजोंसो जायगा होमबा बै सार्जार गंसेआव फावथेन गोजा जाबाय दं बेखौ सार्जारथिं सोहर ओइ सोहोबाय होद दै लाबोनांगौलै बलसो जादों मा जाखो कमेन्ट हरग्राफोर बै सिफुनानै मोनलांबाय ओइ बे हिंगाफ्राव सुजाया जाम्बा सुनो हाया नों दा गोबा अबे हटेलाव दं फैगोन होनदो नोङो फैयागारासिनो दं रानलायबाय फैबाबो बा जेबो जायालै माबाल' जाहोलां जर्दा फानल' मोनसेल' होनबानो बेस्ट बेनो सिगनेट बायदिसो नुदों आं निजा फैयाखैना आं नैबे बाबुनि आन्दारावसो फैदों दा एसेबां खेमथा गैया सिगनेटआव थानायनि नुदोंमोन आं माथो सिगनेट नङा ब्रिज खाथि नुदों आंनो औ ब्रिज खाथि हिमालय खाथियाव हिमालयजों खाथि खाथि मोजां नुयो मावो गैया गाज्रि समखौ लानानै गालांगासिनो आंलाबो माने सटेटे होनदों नोंसिनाथ' रुलिं मिलथिंसो गिदिर बेयाव खिनांगौ मोजां सुखाला दैया गोबाव फिसाला उन्दै दंहाय लोगो औ हमजाया बिखायनो गाज्रि मोननाङा दे मा होनदों एक सेकेन्डबो दलर थाया दे बेथायानो होनो लाखिग्राबो गैया मानो लाखिग्रा नांगौब्रा लाबोखानांगौसो सोरबा गथ'खौ दोननानै लोगो हमफैनाबा हौवा मानसिखौ लासिंसिङो हैद जायाखै रं नाम्बार लोगो हमनो थांदोंसो होनदों माथो
खाथियावबा बेरायहैजागौमोनलै नोंसिनिथिंनो टांगि दाबो मेरला टाइम दंना नोंसिनिथिं थांना फैजागौमोन दसे रावबो कमेन्ट खालामा माथो खालामालै दोननोसै आंबो दा नोंनि नाम्बारबो गैयाना सुपार आदा मा गल'ल' बोरानो नोंसिनि स्टेटआव दंफैयो फंबाय रावबो लोगो हमनोबो ओंखारा नै सापागुरियाव दंफैयो आङो मिथाफान मोनसे बा माबा जरदाफान मोनसे जाहोनो बेखौनो गिजोबा मानसिफ्रा सुपार होनदों गाबोन फुङाव खारनोसै जों बिनिफ्राय बोरैबा जायोब्ला क'क्राझार मोनहैनो हागौ बहा खारगोन गाबोननो बेनिफ्रायनो गाबोन बेंटलसो थांगोन बेंटल बेनिफ्राय गाबोन बेंटल थांसै आंहा नै दिनै मा होनो नोंसोरनिखै मोनफैलायबाय सिंगिमारियाव हा सिंगिमारि अबाव सिंगिमारि दंब्रा गरफेलायावसो सिंगिमारि दङ हा सुपार फंबाय मा जायगायाव दं बेलाय सिंगिमारियालाय फैसाबो गैया मानि बेगाव थाइसेबो जिर' न' जाम्बा ओइ मा बुस्थुलै बे फाग्ला फाग्ला बिदिखि बेरायफैयो मालायनि सायाव फैफानाय नालाय ब्रा माथो खालामबावनो उपाय गैया उपाय होननांसिगोन आरो बेखायनो सोरबा लोगो हमनानै जरदाफानफोर जाहोहरबा आंखौ नुदोंमोन आरोखि बंखर मोनैनि एसे सिगां हिङिमारि सिगां थिन आलिया हाजो र'डआव आं बेयाव गैखाया फंबाय गैथ'खाया लोखि फुजानि सप्तासे सिगांनिफ्रायनो गामियाव दंफैयो न'आव हा जों दा न'निफ्रायसो फैदों तेजपुरनिफ्रायसो Salang. Oi. Ini botol aja nih. Malah apa ini? Belum suara kita. Sonaव थाखो ब्र' माबायाव सापागुरियाव रुम लानानै थाबाय
आंबो दा बावैसो मोनफैखादों आच्छा MMB ब्र साफाखौ रुनानै थाबाय आंबो दा बावैसो मोनफैखादों आच्छा रदै आं दसे बेक केमेरा होनि दै दुखु दामोनथ' ओमफ्राय MMB ब्र रुमाव दंनावबो दं MMB आदा गुड इभिनिं दे ब्र बेखौनो टेनसनसो जाबाय दंमोन आंहानो बै थांनो नागिरनायाबो फनानो दासो हमदों मालाय सभा दंमोन सभा होनदों जा सुपार फंबाया नै दासो रुमाव सफैदों आंहाबो नो आच्छा ओइ दिङा बाबु लाइक होनदों जालालै आदा आंहानो मानो फंबाय नोंथ' बहा दंमारोलै फंबाय नोंखौथ' आं बङाइगावआवसो दं होनदोंलै दिङा फंबाय नोंथ' बङाइगावआवसो दङ दा आं लाइभ दोनबा फन हरलाय दिङा फंबाया होनदों जों मा जाबावगोन आदा बे संसार मा दैखौ रज'खो नों ओरैसो सारखोदों खोमा रुमफ्राव दुगैनो रोङा नालाय ब्रा न'आवसो थाग्रा गोदान गथ' होनदो आरोखि बैजों ओरै थाब गोलां दा गार्देनावनो थैगोन खेला क'क्राझाराव मा लायनो थांखो ब्रा आदा ना सिख्लाफोर नायनो थांदों नामा आदा गैलालै फंबाय बे बैसोआव सिख्ला नायनानै लांबायलाय नुवाखै खानाय दारि फुरलांजोब्बाय नैबे बाबुखौ मोनसे देहानि प्रब्लेम जानायखाय लाबोदों र'मोन दाबसे जायगायाव गाबोनफोर भिडिअ नायबा नुगोन भिडिअनि गेजेरजों नुजोबगोन ओमफ्राय आं बेस्थ'सो आदा मालाब्ला हरगोन फन मालाबाखौ नाङा फंबाय दिनैसो नांगौ दिनै दाहाय दिनैनो रायज्लायनो लुबैदों बे सोर MMB आदा नामा नङा जोंनि गामिनिसो माथो बैनिबो एसेल' गुवारसिन बै रुमा नैजि जायगाया एसे गुवारसिन मोना on MMB थुलु भाइरेल आदा नोहा MMB थुलु भाइरेल मारैहाय नंगौ नङाब्रा
बबेयाव सोरनियाव ओमफ्राय दा हाबि जासिगोन बियो राननायसिबाय हायाखा जोमाव आदा हगारनाय हा माला जों आदा मा खबरफोरानो बिराद जारलालै दहाय फुङाव आदसा जारलाथारलै बे मानसि बायगासिनो खानाय सिनजानांगौलै आंखौ खिन्थादों दा होन नामा ओरैनोसो आदा मालै मालायफोरजों फेमालि इन्जय ओरैनो रायलायनाय मानायफोरखौ बिदि खालामबाय थानो दे आंबो दुगैसैलै लोगोफोर आइसमोन दोनथ'बाय बाय गुड नाइट